Hello, hello guys. दिनै ओंखाम जानाय भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना ओंखाम जानायखौ नायलांबाय थादो। नै जोंहा दिनै भिन्दि भाजा। बेनिफ्राय नै सामब्राम दं सामब्राम। ओमफ्राय आं आलुआ ओंखामाव खुवाबाखै। नै आलु फाख्रा दं। बारा गोथाव गोथाव जाया जोंहा भिन्दि भाजाफोरजोंनो दांखायो। जानांगौ बिदिबाबो जानांगौ। बारा गोथाव गोथाव नागिरना गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि नागिरबाय थाना जि मोनो जिदो मोनो बिदिनो जा। ओंखाम ओंख्रि गोथाव नागिरबाय थानाथाय लाब गैया संसाराव। जिदो मोनो जा बुआ बुजा। ओंखामखौ गसंलायना जा गसंबा ओंखामा गोजोयो।